खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायजों लोगोसे नोंथांमोनखौ आंनि SBBodo News चेनेलाव बयखौबो बरायबावनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोननि थाखाय आं फिन गोदान खौरां लानानै फैबावबाय। आसा खालामो खौरांखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन। दैखर सिङाव गेस सोमजिनायनि जाहोनाव दुखुनांथावै बिफा आरो फिसाज्लानि जिउ खहा। गलाघाटनि 2 नं आवजारगुरियाव जादों बे दुखुनांथाव जाथाया। जिउ गोमानाय बिफानि मुङा निरन्जन ब्रह्म 60 बोसोर बैसोनि आरो फिसाज्लानि मुङा शिवम ब्रह्म 25 बोसोर बैसोनि। जाथायनि सायाव शिवमनि बिमाया फोरमायथिनाय बायदिब्ला नखराव दैनि जेंना जागासिनो दंमोन। लोंनाय दै आरो संनाय खावनो थाखाय नखराव दैनि आंखाल जागासिनो दंमोन, जायनि थाखाय दैखर सिंनिफ्राय मटरजों दैखौ बोखांनो नाजादोंमोनब्लाबो दैखौ मोननो हायैलाय शिवमनि बिफा निरन्जन ब्रह्मआ मटरखौ मोजां खालामनो थाखाय दैखर सिङाव हाबलांदोंमोन। नाथाय दैखर सिङाव सोमजिनाय गिथावना गेसजों थद गैयै जानानै बिथाङा दैखर सिङावनो गोग्लैनानै थादों। बिफानि गोग्लैनाय सोदोबखौ फिसाज्लाया शिवम ब्रह्मआ खोनानानै रैखाथिनि थाखाय फैदोंमोन, नाथाय बिमाया हेंथा होदोंमोन। मानोना दैखर सिङाव गिथावना गेस थानायनि थाखाय जायनाखि बिफाया थद गैयै जानानै गोग्लैदों, फिसाज्लायाबो दैखर सिङाव हाबलाङोब्ला बेबायदिनो जानो हागौ होननानै हेंथा होदोंमोन बिमाया। आरो दैखर सिङाव गोग्लैनानै थानायनि खौरांखौ रायजो राजाफोरनो मिथिहोखाबाय होननानैबो फिसाज्लानि सिगाङाव बुंथिदोंमोन बिमाया। नाथाय बिफाखौ रैखा खालामनो होननानै एमब्रायै दैखर सिङाव हाबलांदोंमोन शिवम ब्रह्मआबो। बेयावनो बिफानिसिम सौहैनायनि सिगांनो दैखर सिंनि गेजेरनिफ्रायनो गेस दं होननानै होज्रिख्रावहरदों। बेनि उनाव खर' गिदिंबाय आरो जेबो नुला होननानै बुंथिहरदोंमोन। बेनि उनावनो दैखर सिङाव गोग्लैलांदों, जाय आंनि मेगनावनो जादों होननानै फोरमायथिदों बिमाया। जाथाय जानायनि उनाव रायजो राजाफोरा गासैबो नुजाथिफैदों आरो JCBनि मददजोंसो बिफा निरन्जन ब्रह्म आरो शिवम ब्रह्मनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। मख'नो गोनांदि शिवम ब्रह्मआ जुलि जाखानायमोन, बिथांनिया सासे फिसाबो दंखायो आरो जाथाय जानायनि अखानायैनो गोरबोआव गोनां बिसिया फिन गथ' जोनोम होनो गोनांमोन। टाउन सहराव जेराव मेराव दाखोर गारनो थाखाय नोंथाङा खेबसे सान। जेराव मेराव दाखोर गारनायनि थाखाय सासे सुबुङा 1 लाख रांनि जुरिमाना होनो गोनां जादों। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसनआ गुवाहाटीनि सासे थागिबि जाय ड्रेन एबा नालायाव दाखोर गारदोंमोन, बेनिफ्राय 1 लाख रां जुरिमाना लादों। दाखोर गारनायजों नालाया बन्द जानायनि थाखायनो 1 लाख जुरिमानाखौ फोनांदों। गुवाहाटी मिउनिसिपाल कर्परेसनआ सुबुंखौ जेबो रेहाय होआलासे एक्सिस बेंकनि मोनसे चेकनि गेजेरजों सुबुंनिफ्राय 1 लाख रांनि जुरिमानाखौ लादों, जाय रिसिप्टखौ स्क्रिनावबो नोंथांमोननो दिन्थिनाय जाबाय। सरलपारानि खाथि खाला गामिफोराव आयेन बेरेखायै न' लुनानै थानायफोरनि थाखाय फैबावगासिनो दं खैफोद। सरलपारानि गं 23 गामियाव थाबैनो होस्रांनाय जागोन होननानै बुंथिदों रन्जित बसुमतारिया। बर', मुस्लिम, सावथाल, आदिबासि, नेपालि जेबो जात पात नायालासे होस्रांगोन, मानोना आयेन बेरेखा दखल खालामग्राया आयेन बेरेखाखा होननानै बुंथियो रन्जित बसुमतारिया। आरो बिटिसिआव जेसेबां आयेन बेरेखा हा आवग्रिनानै दङ, दिसेम्बर दाननि सिगांनो होस्रांगोन होननानैबो खोथा होबावो बिथाङा। होस्रांनायनि बेलायाव डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिथोन बायदियैसो फेरेंगाया खामानि मावो होननानै सुबुंफोरनि अजद होनायनि सायावबो बिथाङा फिननाय होयोदि जों जाम्बा नङा, हारि आरो हानि थाखायनो हाथियार हमदोंमोन, सोरबा सुबुरुन होयोब्लाबो थांफाग्रा नङा होननानै बुंथियो रन्जित बसुमतारिया। बेनि अनगायैबो NDFBफोरनि जि जेंना एक्स ग्रेसिया आरो रिहेबिलिटेसन होनो गोनां, बेखौ 2 दाननि गेजेरावनो गासैखौ स्क्रुटिनाइज खालामजोबनानै फोजोबनो थाखाय डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खोथा होदों आरो CM बिथाङा बेनि थाखाय अफिसारफोरखौबो बिथोन होदों। बेनि अनगायैबो जायफोर NDFBफोरनि केसआ गोजाम, जेबो रेकर्ड गैया आरो सुस्रांजाया, बिथांमोननि थाखायबो प्रेसिडेन्ट नङाबा सोरखारनिफ्राय गनायथि लानानै केबिनेटआव पास खालामनानै केसखौ कर्टआव हरगोन होननानैबो डक्टर हेमन्त बिश्व शर्माया खोथा होदों होननानै फोरमायथिदों रन्जित बसुमतारिया। बियाब दानायनि बेलायावबो बिटिसिआव मोन 60 बियाब दानो राजि जाबाय आरो STफोरनि रिजार्भेशना सिगांनि बायदिनो, अदेबानि सिगांनि गर बायदिनो थागोन। मोन 60 बियाबनि मादाव गहपुरसिम लखिमपुर जिल्लाजों नांजाबनाय सिमुलगुरिसिम दाजाबफानानै गासै मोन 60 बियाब बानायनाय जासिगोन। बेनि अनगायैबो गहपुरनि मोन 60 गामिया बिटिसिआव हाबगोन होननानै सोरखारा जि फोसावदोंमोन, बेनि नटिफिकेसनखौबो आगस्तनि सिगां होनो थाखाय CM बिथाङा खोथा होदों होननानै फोरमायथिदों। लोगोसे आद्रा थानाय गामि सनितपुर जिल्लानि 1933 आरो बिश्वनाथ जिल्लानि 5879 गामिफोरखौबो बिटिसिआव सोनो थाखायबो जि खामानि, बेखौ 2 दाननि गेजेरावनो फोजोबनो थाखायबो CM बिथाङा खोथा होदों आरो बेनि थाखाय उर्खावगोरा ब्रह्म आरो प्रमद बर'नि दैदेननायाव DC आरो अफिसारफोरखौ बिथोन होदों होननानैबो बुंथियो रन्जित बसुमतारिया।
एमपि नब कुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटआ गुवाहाटी हाइकर्टआव नंखाय फोरमान जानायनि उनावबो WPT BC डिपार्टमेन्टआ एमपि नब कुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ दानिखौ लानानै ट्राइबेलनि दैदेनगिरि जनकलाल बसुमतारी बिथाङा WPT BC डिपार्टमेन्टनि हेंथा गुवाहाटी हाइकर्टआव कन्टेम्प्ट केस होदों। बेखौ लानानै दावराव देख्रेब नार्जारी बिथाङा खौरांगिरि मेल खुंदों। बिथाङा फोरमायथिदों दि एमपि नब कुमार सरनियाया बर' कचारी होनानै एसटि सार्टिफिकेटखौ लादोंमोन, नाथाय बिथाङा बर' कचारी नङा सरनिया हारिनिसो होननानै WPT BC डिपार्टमेन्टनो अजद होनाय जादोंमोन। जेराव एमपि सरनियानि एसटि सार्टिफिकेटजों लोगोसे हा-हुनि फोरमान बिलाइ, लिगेसि डाटा, स्कुल एडमिशन, बिफानि आसाम रेजिमेन्टआव साख्रि मावनायनि सार्टिफिकेट गासैखौबो नायबिजिरनाय जादोंमोन। जेराव बिथांनि सार्टिफिकेटआ नंखाय होनानै फोरमान जादोंमोन। बेखौ लानानै एमपि सरनियानो सकस नटिसबो हरनाय जादोंमोन। मानि थाखाय एसटिनि सार्टिफिकेटखौ दाननो नाङा बेनि सायाव फिननाय होनो थाखाय सकस नटिस हरदोंमोन आरो दान मोनसे सम होनाय जादोंमोन। नाथाय बेनि उनावबो फिननायखौ होआखै एमपि सरनियाया आरो WPT BC डिपार्टमेन्टआबो बिथांनि एसटिखौ दाननानै होआखै। जायनि हेंथा WPT BCनि सायाव गुवाहाटी हाइकर्टआव केस होनाय जादोंमोन आरो सरनियानि एसटि सार्टिफिकेट केसखौ फोजोबनो थाखाय थांनाय 27 फेब्रुवारियाव गुवाहाटी हाइकर्टनिफ्राय बिथोन फैदोंमोन। नाथाय बेनि उनावबो WPT BC डिपार्टमेन्टआ दिनैसिमबो दानाखै। MLAफोरखौबो बुंनाय जादोंमोन, नाथाय दानाखै आरो WPT BC डिपार्टमेन्टनि मन्थ्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङाबो नब कुमार सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ दाननो गोसो गैया। बेनि सोलाय बिथाङा उल्थायैसो फिननाय होयो। सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ दानोब्ला एसटिफोरनि सुबुं अनजिमाया खम जागोन होननानैसो बुंथियो। बेनिखायनो उरखावग्रा ब्रह्मनि सायावबो आसा खालामनो हाया होननानै बुंथियो बिथाङा। बेनिखायनो जायनाखि WPT BC डिपार्टमेन्टआ बिथोन मोनसेयावबो सरनियानि एसटि सार्टिफिकेटखौ दाननानै होआखै, बेनिखायनो बेनि हेंथा गुवाहाटी हाइकर्टआव फिन कन्टेम्प्ट केस होदों होननानै फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। एमपि सरनियानि एसटिआ दानजायोब्लानो एमपिआ दानजागोन। बिथांनि हेंथा क्रिमिनेल केस जागोन। दान बान्था आरो सोरखारनिफ्राय बेसेबां रां मोनदोंमोन बेखौ होफिनजोबनो गोनां जागोन होननानैबो फोरमायथिदों दावराव देख्रेब नार्जारिया। रायजोआव सारअन्थाइ गावनायजों फिन सासे सुबुंनि जिउ खहा। मराननि 2 नं लुखुमाय गामियाव रमेश भक्ता मुंनि सुबुङा सारअन्थाइ गावनायनि थाखाय जिउ खोमानो गोनां जादों। मख'नो गोनांदि दानिया एसे अखा हायोब्लानो सारअन्थाइ गावनाय आरो बारहुंखा बारनायजों सुबुंनि जिउ खहा जानो गोनां जायो। रिपर्टनि बायदिब्ला थांनाय मार्च दाननिफ्राय दासिम सारअन्थाइ गावनाय आरो बारहुंखा बारनायजों रायजोआव गासै 29 जिउ गोमाबाय। सारअन्थाइ गावनायजों 19 जिउ गोमाबाय आरो बारहुंखा बारनायजों 11 जिउ गोमाबाय। बेनि मादाव बारहुंखा आरो सारअन्थाइ गावनायजों धेमाजि आरो नगावआव 3 जिउ गोमादों आरो बङाइगाव, गवालपारा, धुबरी, चिरां, क'क्राझार, दरं, डिब्रुगड़ आरो तिनसुकिया बेफोर ओनसोलफोराव 2 सुबुंनि जिउ गोमादों। बेनि अनगायैबो बिश्वनाथ आरो अदालगुरियाव दैबाना जानायनि थाखाय दा गोबां गोहोम गोग्लैदों। सासे आइजोआ गावनि आंगो बिमाखौनो बुथारनानै सुटकेस सिङाव सोनानै पुलिस थानायाव गावखौनो गथायफैदों। 39 बोसोर बैसोनि सनालि सेन मुंनि सासे आइजोआ गावनिनो बिमा बिफाफल 71 बोसोर बैसोनिखौ बुथारनानै बेंगालुरुनि मिको लेआउट पुलिस स्टेशनाव गावखौनो गथायफैदों। मिथिनाय बायदिब्ला सनालि सेनआ गुबैयै आसामनि थागिबिमोन आरो बिथाङा बेंगालुरुआव फिसायजों ज'थाफायोमोन। जेराव बिथांनि बिमा बिफाफला फिसाय थैखांनायनि उनाव फिसाजोजोंनो थाफायोमोन आरो बिमा आरो फिसाजो माखासे खोथाखौ लानानै गावसोरनि गेजेराव दावराव दावसि जाबाय थायोमोन। न'खरनि माखासे जेंना, फिसायनि न'खर आरो गावनि असे बिमा गासैखौबो नायनांगौनि बिबान बेफोरखौ लानानैनो दावराव दावसि जायोमोन। जाथाय जानाय सानखालिबो सानैनि गेजेराव नांलायनाय जादोंमोन। बेयावनो बिमाखौ गिबियाव गोबां ब्लाड प्रेसारनि मुलि जाहोदोंमोन। बेनि उनाव सिजों गोदोनायाव फाननानै बिमाखौ बुथारदों। उनाव बिमानि गोथै देहाखौ सुटकेसआव लानानै फैनानै पुलिस थानायाव गावखौनो गथायफैदों। दा पुलिसआ बिथांखौ एरेस्ट खालामबाय। जोबनायाव जायफोरा मटर साइकेल एबा स्कुटि बायनो गोसो दङ बिथांमोननि थाखाय मोनसे फोसावथाय। मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय मानास अट' हन्डा श'रुम आरो काजलगावनि पेट्रल पाम्प साखाथियाव थानाय MMH अट' हन्डा श'रुमा नोंथांमोननि थाखाय थाद'नाय गैयै अफार फोसावदों। बेनिखायनो जेखि जाया समाव नोंथांमोनहा मटर साइकेल नङाबा स्कुटि बायनो गोसो दंब्ला मानिकपुरनि मानास अट' हन्डा श'रुम नङाबा काजलगावनि MMH अट' हन्डा श'रुमनिफ्राय बायनो हागोन। मानोना बे मोननै श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटि बायोबा नोंथाङा माखासे अफार मोननो हागोन। जेरै गोलोम बोथोरनि थाखाय बेसेन नाङालासे गंसे फेन, बेसेन नाङालासे 2 हेलमेट, गोजाम मटर साइकेल नङाबा स्कुटिखौबो नोंथाङा सोलायनानै गोदान मटर साइकेल नङाबा स्कुटि लाबोनो हागोन। बेफोरनि अनगायैबो खम डाउन पेमेन्टआवनो मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा मोननो हागोन।
मानिकपुर पुलिस थानानि साखाथियाव थानाय श'रुमनिफ्राय मटर साइकेल नङाबा स्कुटिखौ नोंथाङा बायनो लुबैयोब्ला 70026012555 नङाबा 9101272776 बे नाम्बाराव कल हरनानै सावरायहरनो हागोन नङाबा काजलगावनि श'रुमनिफ्राय बायनो गोसो दंब्ला 8011277099 नङाबा 8720957824 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। दिनैनि खौराङा एसेनोसै खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा सानफ्रामबो फुंनि समाव खौरां मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो क्लिक खालाम। लोगोसे खौरांखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।